श्रीरामपुराव फिन आरोबाव गंजि ब्रयलार दाउनि गारि जब्द। सिमालटापु पुलिसा सिखाव लामाजों खावनानै लांनाय समावनो जब्द खालामदों गंजि ब्रयलार दाउनि गारिखौ। दिनै थांनाय हराव गासै गंजि ब्रयलार दाउनि गारिखौ होसो होसो हमनो हादों सिमालटापु पुलिसा। हानजा हानजायै खनले खनले खावनानै आसामाव दाउ बारहोनायखौ नुबोगासिनो दं। दिनै थांनाय हराव गासै गंजि ब्रयलार दाउनि गारिखौ होसो होसो हमनो हादों सिमालटापु पुलिसा। सोंथि सिखाङोदि सोरखारा गोख्रों बादा फोसावनायनि उनावबो सोर सोर बेबादि आयेन बेरेखायै सोनाब बंगनि दाउखौ सिखाव लामाजों आसामाव बारहोदों। मुं, गामि आरो फट'जों लोगोसे सिखावफोरनि मुंखौ फारियै फोसावनाय जागोन जोंनि फैगोन खौराङाव। গাড়ীবিলাক ক'ৰ পৰা আহি আছিলে? বেংগলৰ পৰা। ক'ত গৈ আছিল? আসাম। ক'ত ধৰিছে? শ্ৰীমপুৰতে ধৰিছে, হাইৰোডত ধৰিছে। হাইৰোডত যোৱাটো বন্ধ আছে। বন্ধ আছে আর আমি শুনিছো বন্ধ খুলিছে। সেইকাৰণে আমি হাইৰোডতে আহিছোঁ। হাইৰোডত আহোঁতে পুলিচ ধৰি থানা লৈ আহিছে। কেইটা গাড়ী? 10খন গাড়ী। 10খন গাড়ী। ক'ত গৈ আছিলে গাড়ীবিলাক? এইফালে গোসাইগাঁও, গোৱালপাৰা, বঙাইগাঁও এইফালে গাড়ী। এতিয়া কি কৈছে পুলিচে? কি কৈছে? পুলিচ এতিয়া একো কোৱা নাই। থানাত বল, থানাত যায়, তাৰপিছত কি হয় নহয় পিছত হ'ব। এই মুৰ্গীবিলাক কি হ'ব এতিয়া? মৰিব না? এতিয়া মৰিবতো, পুরো গরম দিছে, মরিবতো এইটো। गय फुलि बायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। नोंथाङा बायनोब्ला फांसेयाव मोनगोन 40 निफ्राय 50 रांनि। बे गय फुलिखौ आङो फांसेयाव 50 टाकानिफ्राय 40 टाकासिमावनो खम बिबांनि बेसेनावनो फाननाय जागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला दादगारि हाथिसार धलापारा गामियाव। बेयो जोंनि दादगारि ओनसोलनिनो धलापारा गामि। बेवहाय आङो बे गय फुलिखौ बानायनाय जादों। फैदो बिदिब्ला नोंथाङा बायनो सानदोंब्ला थाबैनो सुलाद लादिनि। आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय जिअ नाम्बार 6000946568। बे जाहैबाय जिअ नाम्बार, वाट्सएप नाम्बार। ओमफ्राय मोनसे दंबावो 8811926242। बे कन्टेक्टफोराव कन्टेक्ट खालामोब्लानो आंखौ मोननो हागोन आरो बे गय फुलिखौ बायनानै लांनो हागोन। सुलाद लानो थाखाय 6000946568 8811926242 जानबुं नङाव कल खालामनो हागोन। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।